आंथ' ओरैनो जेनेबा गरिब न'खरनि फिसाजोथ' जोबोद आंखालजों माने लेखा फरायदों। फरायसालियाव थांनाय समाव आङो क्लास 7निफ्रायनो फ्राय खन्थाइफोरखौ एफा एनै लिरनाय सर' खालामदों। माने गेदेर गेदेर मानसिफोरा खन्थाइ फरायनो मोनदोंना बेफोरखौ माने जोबोद गोसो होनानै फराय आङो उनाव सानो आंबो बिसोरबायदि खन्थाइगिरि जानो हानायमोनबा बिदिनो लिरो दोनो न' थानाय बे फोसाबनाय जाया आरो रावनिबो अनसायनाय गैया। बिदिनो गोबां खन्थाइ माने बिदिनो थांबाय आरो मेथाइबो लिरोमोन आं मेथाइबो खनोमोन बेफोर ओरैनो सेवलांजोब्बाय। उनाव बेबायदि फैयै फैयै आङो 1989 मायथाइयाव हाबा जालांबाय। जानायनि उनाव आङो सानदोंमोन फिसायनि हेफाजाबाव आरो आगोलाव मिजिं थाबोनाय खायसे सिमांफोरखौ मोगथाङाव जाहोनो सानदोंमोन। ओमफ्राय दिनै गांनै दिहुनबाय गासै 6खान बिजाब जाबाय आरो सुंद' सल' गांनै खन्थाइ बिजाब गांनै आरो राव सोलायनाय गांनै जाबाय गासै 6खान बिजाब दासिम। दा आङो जाबादा जा हाबा दाहा लिरगासिनो दङ आरो। दा बेनिफ्राय बे लिरनायनि जि थुलुंगा बेखौ बबेनिफ्राय मोन्दोंमोन? लिरनायनि थुलुंगाथ' आङो रावनिफ्राय मोनाखै। गिबियाव आं गावनो खन्थाइ फरायनायावनो खन्थाइनि किसुमान आनजादाव फैयोना बिनि गुबै बाथ्रा लिरनाय होनाय बेफोरावनो गोसोआ किसुमान माबा जालाङो एसे मोजां नाङो खायसे खन्थाइफोरखौ जेरै इसान मोसाहारिनि खन्थाइफोरा इसेबां मोजां। बेखायनो आंबो सानबाय आंहा बहुद सिमां दंमोन आंबो सासे गोदोर लिरगिरि थुनलाइगिरि जानो हायो नामा आं जानो सानगोन आं जागोन होननानै सिमां दादों आरो। मोजां मोननाय लिरगिरि खन्थाइनि मुंआ इसान मोसाहारि मनरन्जन लाहारि चित्तरन्जन मोसाहारि आरो गोबां दङ मोजां मोननाय खन्थाइगिरिफोरा। बिथांमोननि खन्थाइखौ फरायना थुलुंगा मोनदों आरो बिथांमोननि खन्थाइखौ फरायनानै आं थारमाने ओइ चित्तरन्जन मोसाहारिया दे बियो क्लास 9आवसो फरायनाय बिथांमोन बायदि मानसिया एसेबां गिदिर सल'मा सुंद' सल' खन्थाइ लिरनो हादों आंबोथ' निस्सय हागोन बेबायदि सानबाय आरो गोसोआव थुलुंगा। आरो फार्स्टआव आं ओरै सानदोंमोन आंहाबोथ' एसेबां लेखा फरा रोङा आं लिरनायखौ रावबो जेनेबा मोजां मोननाय नङा जां माबाफोर गोरोन्थि हमगोन जां बेबायदि साननाय दं। दायो आं ओरै खालामबाय आगोलाव गथ'फोरा बिथिं फरायना थायो बिसोरखौबो गाइड खालामनानै गेजेराव जनानै बेबायदिनो आसेंनो माबा माबि लिरखुमाबाय थायो आङो बिसोरखौ सम सम एसे दाद्रि हरो आरो आं गावबो लिरबाय थायो लिरै दा समाथ' बिराद आंखाल दानिया बिथाङाबो फोरोंगिरि जोंहा बिगोमाया उनाव दा नोरै जाहैबाय मिनिथावना बाथ्रा बिथांखौ आङो दानिया जानाय नंलिया आंनो बहुद सम नांनाय जादों नोंबो आंजों इसिंनि खामानिखौ मावफानांसिगोन होननानै बिथाङाबो फुंनिफ्राय आं दा खामानियाव नांजाबो संना होयो आरो मोनाबिलियाव एसे फैफां बिदिनो आङो फुङाव सानजौफुबो माब्लाबा लिरो आरो मोना सानफ्रोमबो लिरनाय जायो दा। इयुननि थांखि मा दङ? इयुननि थांखिया आं दा सासे लिरगिरि मुंदांखा लिरगिरि जानो हानायबा होनना मोनसे साननाय दङ आरो बेबायदि उनाव बिजाब दिहुननाय माबा माबि बिजाब दिहुननायथ' सिमां दोङो आं दा सुंद' सल'मा मोनसे जागायबाय थादों आरो सल'मा नाम सान दोननाय जायाखै दा बियो आंनि लाइफनिनो जागोन बे सल'माया आं जेनेबा गारबोनाय जिउआव मा मोनबोखो बोरै दाहा मोननाय रंजानाय बाजानाय गाबनाय मिनिनाय गासैखौबो लानानै आङो बे सल'माखौ दिहुननो नाजादों लिरगासिनो दङ। फरायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय जेनेबा आं जाखिनि बिजाब दिहुनबाय बेफोरखौ अनसायना लादों बिनि थाखाय आं जोबोद साबायखर दोङो आरो जोङो टंलायाव मोनसे थुनलाइ जांख्ला सानैसो लिरगिरि खौसे जानानै जोङो थुनलाइ जांख्ला दाना लादों बेयाव दोङो डक्टर रिता बर' आरो डक्टर प्रमिला बर' आरो सानैसो जोङो सोद्रोमाफोर दंबावो बे डक्टर रिता बर' आब'मोनानो जोंखौ एसे नायखांना होयो आरो बिनि थाखाय रिता बर'नि फारसे आंहा अराय सिबिनाय मोजां मोननाय हास्थायनाय थागोन आरो गासै बयबो फरायसा फरायसुलिफोरा जुदि बिजाब बायै फरायनानै गावबो बेबायदिनो खन्थाइ लिरनाय सल' लिरनाय सर' खालामलांब्ला आं जोबोद मोजां मोनगोन। जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो आं जाखिनि लिरनानै दिहुनबाय बिथांमोननो आङो दिहुननानै होबाय बेखिनिखौ रायजो राजाफोरा मोजाङै अनसायना लाथों होननानै आं मिजिंथियो।